또 बरायबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव आंनि गोसो बिखा आमायथुनिफ्राय बरायफिननाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोननो दिनै आं बे मोनसे बाथ्राखौनो बुंनो फैयो बे मोनसे बाथ्राखौनो दै नोंथांमोननि सापर्ट नांगौ जादों बेखायनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै चेनेलखौ चेक खालामैता आं मोननै चेनेलनि लिंक होना दोनदों नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट साबस्क्राइब खालामखा आरो भिडिअफोरखौ नायनानै लाइक साइक कमेन्ट जात माबा माबि हरदो कमेन्टआव जानला माला गाजा हरदो आरोना जेबो बुंनांगौ दरकार गैया कमेन्टआ नोंथांमोननि थाखायखा बेखायनो कमेन्टखौ नोंथांमोना ओरैबायदि मा हरनो गोसो हरबानो जाबाय खिन्थु गाज्रिल' दा हरदो स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव थानानै थाबैनो बर' चेनेलफोरखौ आगबारि होदो नोंथांमोननि सापर्ट मोनब्लासो जोंनि बर' इउटुबारफोरा उन्दै इउटुबारफोरा गोजौआव दावखोलांगोन स' बेखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जानायखायनो आं दिनै दसे नोंथांमोननो नुजाथि फैबाय स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव र'स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन आं नोंथांमोननो र'स्ट भिडिअ' लाबोसिगोन नोंथांमोना भिडिअ'खौ नङा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दिनदो स' डिसक्रिपसनाव थांनाबो डिसक्रिपसननि भिडिअ'फोरखौ नायदो नोंथांमोना आं डिसक्रिपसनाव मा भिडिअ होनानै दोनदों ओमफ्राय साबस्क्राइब खालामदां ओमफ्राय लाइक कमेन्ट बायदिसिना हरदो थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' बाय लोगोफोर बाय